बे साना जारिमिननि मोनसे गोसोखांजाथाव जारिमिनाव सान जानानै थागोन। मानोना बेसेबांबा गोबाव बोसोर जायखौ जोङो भारतनि नोगोरारिफ्रा बुंनो थाङोबा हिन्दु जाय जोङो जायखौ हिन्दु होनना जों मिथिलायो। हिन्दु सुबुंफ्रा बेनि मोगथां महर मोननायखौ मोननो लुबैबाय थाबोदोंमोन। बे दिनै जाफुंफैबाय। नाथाय बिनि सिगां राम मन्दिरखौ मोगथां महर होनांगौआवहाय गोबां सुबुङानो सोमावसारनोबो गोनां जादोंमोन। आरो बे सोमावसारनायनि गेजेरजों गोबां सुबुङानो जिउ बावलांनोबो गोनां जादों। बिथांमोननि मुङावबो जोङो 10 मिनिट बिथांमोननि जिउमानि आलारि गोमसार इसोराव आर'ज गाबनायबो जों हाबाफारि लाबाय। नाथाय जाय हाबाफारि माने आलारि बाथि फोजोंनाय हाबाफारि जोंनि बर' कसारियाव मोनसे गावनि खुंथाया बेखौ बानजायदों बिथोन बायदियैहाय। आरो बेवहाय बर'नि गासै माहारि आफादफ्रा बाहागो लानायनि थाखाय खोब गोजोननाय मोनदों आङो। गुबैयैहाय खौसेथि बर' सुबुं आफाद, दुलाराय बर' फरायसा आफाद, दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद, धोरोमारि गौथुम ब्रह्म बाथौ आरो दुलाराय बर' आइजो अनसाय आफादजों लोगोसे हारिमु आफाद आरो इउनाइटेड फराम एनडिएफबि आरो एक्सपेन्स वेलफेयार ससाइटि लोगोसे एनडिएफबि गासै बर'नि माहारि जेसेबां आफाद दङ बुंनो थाङोब्ला बाहागो लादों। बे खोब जोंनि थाखाय खौसेथिनि मोनसे जोंनि खामानि मावनायनि नेरसोनखौबो खोन्थानायनि मोनसे बियो हाबाफारिबो बुंनांगोन जोङो। आरो भारतआ मोनसे हिन्दु राष्ट्र गायसननायनि जे मोनसे थांखिजोंहाय दिनैनि सरकारा भारतीय जनता पार्टी सरकारा खामानि मावबाय थादों। बेखौबो जोङो सावरायनो गोनां बाथ्रा। आरो गुबैयैहाय दिनैनि बे जाफुंफैनायनि गुदियावहाय भारतनि मानगोनां गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिजीखौ जोङो बिथांनो जोंनिफ्राय जोङो साबायखरखौ बावथारनांगोन, मानखौ बावथारनांगोन। आरो बेजों लोगोसे भारतनि न'खर बिफाननि मन्त्रि अमित शाहजीनोबो जोङो जोंनि साबायखर आरो मानखौ बावनांगोन। लोगोसे आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा मोनगोनां बिथांखौबो जोङो दिनैनि समावहाय रायखांनांगोन आरो बिथांनोबो जोङो जोंनिफ्राय मान बावनायखौ जासिहरनांगोन। बेयो सैथो बाथ्रा। आरो बेजों लोगोसे दिनैनि जे हाबाफारि बे हाबाफारिनि गेजेरजों आं बेखौसो बुंनो लुबैगोन। जोङो सलन्थाइमा रामायणआव फरायनाय मोननाय बाथ्रा जे रामा बिफा सिबिसुला राम चन्द्रहा गासै 7 बिदा फंबाय दङमोन। रामचन्द्रनि देरसिनमोन रामानो। बिनि उनावहाय भरत आरो लक्ष्मण लोगोसे शत्रुघ्न। दा बाथ्राया जाहैबाय बिफा दशरथनि बोसोनखौ मानिनो थांनानै बिथाङा रामचन्द्रआ बुंनो थाङोबा अरनबारियावनो 13 बोसोर 14 बोसोर गासैहाय 14 बोसोर बियो हाग्रायाव जिउ खांहैनो गोनां जादों। गावनि फंबायखौ लाफानानै आरो गावनि बिसेसखौ लाफानानै बियो हाग्राबारियाव जिउ खांहैनो गोनां जानाय बे जारिमिनखौ जों फरायनानै मोनबोदों। दा बेनिफ्राय जों बेखौ बुजियो बिफानि बोसोन बिफा सिबिसुला जेरावहाय रामचन्द्रआ बिफा सिबिसुलामोन। जोंबो बबेबा मोनसे समावहाय थासारि फैनो हागौ जोंबो जोंनि बिफाखौ सिबिनायनि नामाव बिफानि बोसोनफोरखौ मानिनो गोनां जायोबा गोबां जोंबो गावनि हारसायाव बुङोखौ माने त्याग होनो आरोखि बेखौ एंगारनो हानाय जानांगोन। आरो बे गुनफोरखौ जों आरजिनोबो हानाय जानांगोन। जोंनि रायजो जानायाव इयुन जोलैफोरनो जोङो बिदिनो आखल दानायनि रादाबफोर जों होनांगोन आरो जों फोरोंनांगोन आखल आखु गोग्गो आखल आखु फोरोंनांगोन। आरो जोंनि इयुननि जि जिउ जानाय बा जिउ खांनांगोननि जोंनि जुजिनायनि लामायाव जोंबो साफा साफा राम बायदि बिफा सिबिसुला लोगोसे रायजो राजा अनसुला आरो सुबुं समाजनि मोजां खामानि मावनायनि जे मोनसे थांखि बे सानस्रि बेखौ बिथा खालामना जोङो खामानि मावनो थाखाय नाजालांनांगोन बेखौ आं फोथायो।